ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर, बोथोरा जोंनि थाखाय जोबोद गाज्रि। आथिखालनि मुगाखौ जों बयबो मिथिगौ। जोंनि गामि नोगोर गासैबो लकडाउन, जोंनि गिर्जा न' लकडाउन। जोङो दिनै दाना मादायै लोगो लालायनानै ज' इसोरखौ खुलुमनो सिबिनो जोङो बे समखौ मोननो हायाखै। दिनै बोथोरा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। गोथार बाइबेलाव 1 पेट्रनि 4:7 सारियाव लिरनाय दङ, गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय। बेनिखायनो नोंसोरो थर्ट लानानै सिरि मोननानै थादो, नोंसोरो आरज खालामनो हानाय बायदि। जोङो दिनै सासे बिसासि जानानै जोङो फोथायनायाव जों गोख्रै गसंथानि। जोङो दिनै बोथोरखौ सिनायनानै जोङो इसोरनियाव जोङो बांसिन आरज खालामनायजों जोङो नांथाबनानै थानि। एफिसुसनि 6:16 सारियावबो बुंदों, गासैयावबो फोथायनायनि जाथायफोरखौ दिखां, बेजों नोंसोरो गाज्रि अरथि गोनां बदलाखारफोरखौ खोमोरनो हागोन। जोङो दिनै जेखि गाज्रि बेमार सफैया मानो, जोङो फोथायनायाव बोलोगोरा जायोब्ला, इसोरनियाव जोङो नांथाबनानै थायोब्ला, निस्सय जोङो बे गाज्रि मोदोमनिफ्राय, बे गाज्रि रगनिफ्राय निस्सय इसोरा जोंखौ रैखा खालामगोन आरो जोङो इसोरनि मुंखौ प्रशंसा खालामनो मोनगोन। मानोना दिनै गोबां नखराव गोबां आनजादफ्रा सफैबाय, गोबां नखरफोरा दिनै बे बुहुमाव गैबावलिया। सोरनिबा बिमा बिफा, सोरहाबा फिसाफोर दिनै गोबां आलाय सिलाय। जोंनि जिबनावबो बबे समाव बेफोरबायदि आनजादा सफैगोन जोङो रावबो मिथिया। बिमाफोर दिनै जेरेमाया 9:20 बुंदों, नोंसोरो आइजोफोर फोरबोनि फारसे खोमा फाथिदो, बिनि बाथ्राखौ खोनासंदो। बिमाफोर दिनै नोंथांमोननि फिसाफ्रा सोरबा न'आव सफैयाखै जानो हागौ, गोजान जायगायाव दं जानो हागौ नोंथांमोननि फिसाफोर फिसौफोर साफ्रोमबो। दिनै नोंथांमोना इसोरनियाव गाबदो, इसोरनियाव बिदो आरो दिनै न'आव थाबावनाय फिसाफोरनि थाखायबो इसोरनियाव बिदो, जाहाथे बे फिसाफोरा अबेबा जायगाफ्राव थांनानै बेफोरबायदि मोदोमाव जाहाथे सन्देरहैया, आनजादाव गोग्लैया। बिमाफोर इसोरनियाव नांथाबनानै थादो। बिफाफोर बोसोन बिजाब 20 अध्यायनि 7 लिरनाय दङ, धोरोमनिया आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया बराद गोनां। जोंनि बिफाफोर फिसाफोरनि थाखाय इसोरनियाव आरज गाबदो। सासे धोरोमनिया बिफा जानानै इसोरनियाव मोदै गसरनानै आरज गाबदो। नोंथांनि फिसाया बबेबा आनजादाव गोग्लैदोंब्ला आरो बेफोरबायदि मोदोमाव सन्देरनाय जादोंब्ला जाहाथे रैखाथिखौ मोननो हायो आरो बेबो रैखाथिखौ मोननानै सासे धोरोमनिया बिफानि जुनै बियो गोथाङै दं होननानै इसोरनि मुंखौ प्रशंसा खालामनो हानाय बायदि जोङो इसोरनियाव गोख्रों जानि। जोहोलाव सिख्लाफोर, जोङो इसोरनियाव जोङो बोलोगोरा जादोनि फोथायनायाव जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो इसोरनि इस्सा बादि जाथों होननानै जोङो गाव गावखौ इसोरनियाव गथायो। बे बोथोरा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। आरोबाव जोङो माबा मोनसे धोन सम्पतिजों थाखा फैसाजों बासायजानायनि जुग नङा, फोथायनायजों देरहानायनि बासायजानायनि बे जोंनि थाखाय जुग जाबाय। बेनिखायनो जोङो दिनै बयबो फोथायनायाव जों बोलोगोरा जानि आरो जों न'आव थानानैनो इसोरनि मुंखौ लानानै जोङो नंथारगौ जों इसोरनियाव नांथाबनि। अब्ला जोङो गोब्राब आनजादनिफ्राय रैखाखौ मोनगोन आरो जों इसोरनि मुंखौ प्रशंसा खालामनो मोनगोन। साफ्रोमनिसिमबो बे गुसुं बाथ्राखौ बुंनानै